ब्रक्स इंग्लिश स्कूला सेथि खेब गायसनथाय सान फालिदों। क'क्राझार जिल्ला बिसमुरि ओनसोलनि दनपुर बाथाबारि गामिनि ब्रक्स इंग्लिश स्कूला फैयै फैयै दिनै 1 बोसोर आबुं जाबाय। 1 बोसोर आबुं जानायखौनो लानानै दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों ब्रक्स इंग्लिश स्कूलनि सेथि खेब गायसनथाय सान फालिदों। गायसनथाय सान फालिनायनिनो सानजौफु समाव फरायसाफोरनि दिथागिरि बिमा-बिफाफोरखौ हाबाफारियाव बाहागो लाहैनानै गेवलां मेल हाबाफारिबो लानाय जायो। गेवलां मेल हाबाफारियावनो बाहागो लादों ब्रक्स इंग्लिश स्कूलनि गाहाय फोरोंगिरि प्रबिसन नार्जारि, लोगोसे आलासि महरै बिसमुरि दख'रा एबसुनि आफादगिरि अनु बसुमतारी आरो ओनसोलनि साननो हनो गोरों गोबां गुनगोनां सुबुंफोर। बेनि अनगायैबो मोनाबिलिनि समाव हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारिबो लानायखौबो मिथिहोदों। हारिमु मोनाबिलियावनो बर' सावथुननि महरगिरि सपन कुमार ब्रह्म, सोरां नार्जारि, दद्रे बसुमतारी, रेंकी ब्रह्म आरो गोबां मेथाइ खनगिरिफ्रा बाहागो लाफैगोन होननानै मिथिहोदों। बेजों लोगोसे जाय दिथागिरि बिमा-बिफाया गावनि गथ'खौ ब्रक्स इंग्लिश स्कूलाव मुं थिसननो गोसो बेसोरखौ थोंजोङै गावनि 8638762404 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो खावलायदों गाहाय फोरोंगिरि प्रबिसन नार्जारिया। दिनैनि बे जोंनि सेथि फाउन्डेसन डे सेलेब्रेशनाव फैनानै जोंखौ बेबादि मदद होफैनायनि थाखाय आं नोंथांमोनखौ जोबनो गैयै हामबाय होनदों। जोंनि बे स्कुला थांनाय बोसोरनि 2022 मायथाइनि जानुवारि दानाव दिनैनि सानाव गायसनजादोंमोन आरो जोङो बे थांनाय बोसोरनिफ्राय दिनैसिम जोङो 33 जन गथ'फोरखौ लानानै बे स्कुलखौ जोङो सालायबोगासिनो दङ आरो जोंनि गथ'फोरखौ फोरोंनायाव जोंहा मुंबो खमि जायाखै। जोङो मोजाङैनो मोजां दिनैसिम गथ'फोरखौ फोरोंबोगासिनो दङ आरो आसा खालामबावदों फैगोन इयुन बोसोरावबो जोङो बेबादिनो गथ'फोरखौ मोजाङै गाइड खालामनानै जों फोरोंलांनो हागोन। आरो बेखौनो आं मोजां मोनदों दिनै जोंनि बे सेथि फाउन्डेसन सेलेब्रेशनावहाय गोबां रोंगौथि गोनां सुबुंफ्रा फैनानै जोंखौ थुलुंगा होफैबाय। बिनि थाखायबो आङो बिथांमोनखौ जोबनो गैयै हामबाय होनदों आरो लोगोसे आं बेखौनो बुंनो हास्थायबावदों बोहैथि बोसोरनि थाखाय जोंहा एडमिसना सोलिगासिनो दङ। दासिमहालागै जोङो गोबां बिदिनो खासा-खासि 20 जनसिमाव गोदान एडमिसन मोनबाय आरो बेबादिनो जोंनि बे स्कुलनि साखाथि फाखाथि थानाय गामिफोरनि गार्जेनफोरनिसिम खावलायहरनाय नोंथांमोनाबो नोंथांनि फिसाफोरखौहाय लाबोनानै जोंनि स्कुलाव एडमिसन होफैयो आरो बेबादिनो गावनि फिसाफोरखौ मोजां रोंगौथि गोनां फिसा खालामनो हायो आरो बेबादिनो इयुनखौहाय ब्राइट खालामनो हायो। बेखौनो आङो आंनि स्कुलनि साखाथि फाखाथि थानाय गामियारिफोरनिसिम खावलायहरनाय थाबाय। नंगौ जोंनि दिनैनि बे फार्स्ट फाउन्डेसन डे सेलेब्रेशनावहाय जोङो गाहाय आलासि महराव आंनि साखाथियावनो थानाय मानगोनां बिनेन भगत लाक्रा बिथांखौ दिनैनि बे साननि गाहाय आलासि महरै जोङो लिंनानै लाबोदों, हांख्रायहरदों आरो बिथाङा फैनानै दिनै जोंनो गोबांथार थुलुंगाथाव बोसोनफोरखौ जोंनो होबाय आरो जोंनि बे ब्रुक्स इंलिश स्कुलनि सोरगिदिं सिमायाव गोबां गामिफोर दङ। राभा गामिफोर दं, आदिबासि गामिफोर दं आरो बर' गामिफोर दङ। बे एरियायाव मथा मथि बिदिनो 25-30थासो गामिया जोंनि बे स्कुलनि आन्दाराव गोग्लैयो। बियो जोंनि बे स्कुला मोजां बाथ्रा। दिनै जोंनि बे फार्स्ट फाउन्डेसन डे सेलेब्रेशनजों लोगोसे जोङो कालचारेल प्रग्रामबो लाफादों आरो बे कालचारेल प्रग्रामाव जोंनि बर' सावथुन मुलुगनि गोबां बावथिनागिरिफ्रा सफैनानै दङ आरो बिथांमोनानो दिनैहाय बे मोनाब्लि हारिमु आफादावहाय गोबां बेबादिनो मोसानाय मेथाइ खननायफोरजोंहाय बिथांमोना बे कालचारेल प्रग्रामखौहाय मोजाङै खुंलांगोन होननानै आङो बिथांमोननिसिम आसा खालामनाय थाबाय आरो बिथांमोना मोजाङैनो खुंलांगोन। जोंहा नार्सारि केजि बे क्लास मोननैल' दङ, नाथाय जोङो नैबे बोहैथि बोसोराव
क्लास 3 सिम एडमिसन लागोन होननानै जोङो थामथिम जादों आरो लागासिनोबो दंखायो फैगासिनो दं गथ'फ्रा बेनिफ्राय बेजों लोगोसे जोङो बर' मिडियाम क्लास 9 एसामिस मिडियाम क्लास 9 बेखौबो जों एडमिसन लागोन मानो होनोब्ला बे एरियायावहाय मोजां क्वालिटिनि स्कुलखौ जोङो नुनो मोनाखै बेनिखायनो जोङो बे बर' मिडियाम 9 आरो एसामिस मिडियाम 9 खौ जोङो एडमिसन लाफागोन आरो फिस स्ट्राक्चारावहायथ' एडमिसनाव जोङो 2000ल' लादों बेनिफ्राय मान्थलि फिसआ 350 बेनो जोंनि स्कुलनि माबाया दासिमाव जे हस्टेलनि जोङो हस्टेलनि बिसय जोङो सिन्था खालामगासिनो दङ गदाय नेक्स्ट इयाराव जोङो बेखौ खालामगोन नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन